लोगोफोर दिनैसो नुजाफैलायबाय आरो आङो बेस्थ' माने आङो गोदान स्ट'रि बानायबावबाय आरो ना अम्बिका कार्टुनाव हगारदों माने लोगोफोर मोनसेल' स्ट'रि हगारबाय थाबा बरिं जायोना सोरबा सोरबि नोंथांमोना बरिंबो मोनसेल' स्ट'रिखौनो हगारबाय थायो होननानै बेनिखायनो आङो गोदान स्ट'रि मोनसे हगारबावदों आरो ना ओमफ्राय फिसालानि लोगोजोंनो लाइन मारिबायखौबो हगारबाय थागोन आङो ओमफ्राय बेखौबो हगारबाय नोंथांमोना मोननैखौबो नायहैयो आरो ना माने मोननैखौबो नायबानो जाबाय आरो ना अननानै नोंथांमोननि थाखायनो बानायदों आङो खस्थ' मस्थ'यैबाबो लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों लोगोफोर नोंथांमोना थांनानै नायथां अम्बिका कार्टुन चेनेलावनो बानायदों दे लोगोफोर आङो खेबसे खिन्थाबावबाय आङो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामथारबानो जाबाय आरो ना स्ट'रिनि मुङा जाबाय बिमायनि फिसालाखौनो गोसोथोबाय आरो ना लोगोफोर नोंथांमोना नायहै दे आरो लोगोफोर आङो ओरैनो इन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायो दे भिडिअफोरखौ नोंथांमोना गोसोआव लानाङा सोरबा सोरबा एकदम गोसोआव लानायबो दङ आरो ना ओमफ्राय भिडिअखौ आङो गोदान स्ट'रि बानायामोन माने सोरबा सोरबि बुंहरदों आरो ना बरिं मोनदों होननानै मोनसे स्ट'रिखौनो होबाय थायो होननानै बेनिखायनो आङो गोदान स्ट'रिखौ हगारबाय बेखौबो हगारगोन आरो ना दे होमबा लोगोफोर दानिया नायदो भिडिअखौ ओमफ्राय गोदान स्ट'रिखौबो थांनानै नाय दे नोंथांमोना बेखौ नायखांनायनि उनाव लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों आं खेबसे बुंबावबाय दे दानिया नायदो लोगोफोर आबै दिनै मानो सिखाराखै आबैया 10ता जालायलांबाय आबैलाय आबै सिखारदो 10ता जाबाय आबै हो आबैया मानो सिखाराखै आबै मेगन फुवार आबै आबैलै आबै नों मानो सिखाराखै आबैया मा सिखाराखै मा जामारदों दादैयालाय मिनिसोरां दादै अबाव थांखो दादैलाय आबैया सिखाराखै बाजे गैयैखाय जि बोरैबा मोनखादों आङो थानो सुखुवाखै बे बाजेयानोथ' आंखौ माला बुजिगोन दै आंनि बिबार सना नों जुदि आंखौ खेबसे आइ लाभ इउ होनना बुंनाय मोनबा आं नोंखौ गाबोननो हाबा खालामगौमोनलै साला नाथाय बाजेया आंखौ बुजिनायानो थाङाबा मायो मा जादों नानि आबैया दासिमबो सिरि मोनाखै आबैया मा जादों आं एसेबां दाङै फोजादों नाथाय सिरि मोनाखै दादै आं गिबाय थौनाय आबैखौ फोजाहैनि मानो सिरि मोनाखै आइयालाय मा जाखो ना प्रेसारफोरसो उथिखांनानै थद गैयै जाना थाबाय प्रेसार आबैनियाहाय प्रेसार दङ न दादै मिथिया दा आबैयाथ' माबा हांखौबो लायाखै आं माबा हां लानाय बायदि मोनाखै दादै आबैया दा मा जागोन माने एथ' फोजाबाबो सिरि मोनाखै दादै थौना आं गिसोबायबो गैया थुनाय मा जामारखौ बे आइया नंमारगौबो दे 10ता जालायलांबाय मानो दाबो सिखाराखै बियो आं सानबायसो दंखायोमोन नाथाय आइया आरो मालाबा खर'आवनो साबा गोबावै थाखायोना बेनिखायनो आं जेबो बुङाखै दिनैबो खर'फोर सादों खोमा होननानै थुनाय आं गिसोबाय आयै सिखारदो 10तानि बारबाय आयै मानो सिखाराखै नोङो मेगन फुवार आयै मानो सिखाराखै नोङो आयै दादै मा जामारखौ आबैया मानो सिखाराखै आबै मोनथियाथ' मा जामारखौ आइया आयै नङा मानसियानो हां दंना गैला नायनि र' आङो माथो हाङानो गैला आइया थैबाय आइया गैला आयै हरखाब नोङो जोंफोरखौ मानो नागारना थांनांगौ मा जाखो नोंहा मानो नोङो जोंफोरखौ नागारना थांखो अनसुलि आबैया गैला थैबाय आबैया थैबाय आबैया माबोरै थैखो दादै आबैयाथ' मैयाल'सो मोजांमोन लोमजायाखैमोनबो आबैया गैला प्रेसारफोरसो उथिखांनानै बिदि जाना थाबाय गोमानानै आइलै बाजैखौ लिंहरनांगोन बाजैखौ आइलै पुर्निमा थौ माथो थास' आथिं खानो थांनोनो थौ आंबो थांनि नाङा दे बाजै नोङो खालायनाङा आं खागोन जेबो नङा आं मोजांसो मोनखायो खानो न'आवबो खायो आङो मालाबा नंगौ थौब्लालाय र' सिगाङावनो फनखौ रायज्लायग्रोनि दे रायज्लाय हेलौ बाजै न'आव फैदो दिनैनो दानो थाङा दिनै आङो फैलै बाजै आइया लोमजादों
नोङो ओरैनो बाहाना बानायदों आरोना मिनिसोरां आं थाङा आं सानैसो थाबावगोन आं जेबो बाहाना मारियाखैलै बाजै आं थाङा होनना बुंदोंना आइया लोमजादों नोङो मुलि लाबोना होफैनो हाया नामा बाजै आइया लोमजायाखै आइया थैबाय आइया थैबाय आइयालाय माथो मैयाल'सो मोजांमोन मैयाल'सो बेसेबां मोजाङै रायज्लायदोंमोन आं फनाव दिनै बोरै बेफोरबायदि जानो मोनखो नोङो थगायदों न' मिनिसोरां थगायदों आं थगायाखै आइया थैमारबाय नै नोङो अनसुलिजों रायज्लायमार जुदि नोङो आंखौ नंखाय बुंनो सानदोंबा बोरै बिदि जाखो आइया मारै थैनो मोनखो आइया आं थांगासिनो फै बाजै नोङो आंखौ थगायनो सानदोंमोन आरो आं थगायाखै नंमारगौलै मैयाल'सो मोजांमोन आइया दिनै मा हारसिंनो थैना थाब्रबखौ प्रेसार उथिबायनायमोन खोमा मानोबा बे साननैसोआ गोसोखौनो एसेबो मोजां मोनाखै आङो आरो सिमांखौबो बोरैबा नुगासिनो आङो सानफ्रोमबो गाज्रि सिमांल' नुग्रा जाबाय आङो आरो गोसोखौनो एसेबो मोजांखौनो मोनाखै आं बे साननैसोआ मा जाहोनाव आरो बै बिबारि होननायाबो आंनि सिमाङाव फैबाय थायो मोनथिया दे आरो बेखौ मानो सिमाङाव नुबाय थाग्रा जादों आङो बिफा खोनादोंना औ बुं बिफा नों थाथ' आं सकआव थांना फैनि र' दाब्लि दिनै आं सकआव थांनि दे गोसोखौबो बोरैबा मोनबाय दङ आं मानोबा दाखालिनिफ्रायनो बोरैबा मोनबाय दङ एसे बाहेरफोराव थांबाथाय मोजां मोनगोनदां बाहेरफोरावबो थांनो मोनलाना दानिया सकफोराव नोंलाय माथो मिथिखागौ आं नोंखौ मानि थाखाय बाहेरायाव थांनो होआ सकआव थांनो होआ हाथायाव थांनो होआ नोंखौ जुदि बिबारि होननाय हिनजावा मानसिफोर लानानै जुदि नोंखौ बोना लाङोबा मा जागोन नों आंखौ मानो साना एसेबो बिफा थांनाङा नोङो आं थांगोन ना आं थांगोन नाथाय आं बेसे दिनथ' बेफोरबायदि न' सिङावनो थाबाय थानो बिमा नोंनो बुंनाय आरोबा मा जाहोनाव आंनि गोसोआ एसेबो मोजां मोनाखै बे साननैसोआ सकफोराव थांनो मोनबासो गोसोफोरखौ एसे मोजां मोनगोन खोमा आरो बै बिबारि होननाय हिनजावालाय अबाव नागिरबावनो दे आंखौ नागिराखै दे बियो माथ' आरो नागिरबाय थानो बेसेबा गोबाव जाखाबाय माथो बिमा बे हिनजावनि थाखायनो आङो न' सिङावनो थाबाय थानोसै होनबा आंखौ बाहेरावबो थांनो होला बाहेराव थांनो होआ आं गियो गामियाव थाङोआनो माथो मालाबानो नोंखौ जुदि बोना लाङोबा आंहा मा जागोन बिदि बोना लांनो हायाना बिमा थेवब्लाबो गियो आङो था नोंनो मा नांगौ आं लाबोजोबगोन नोङो बेदर जानो लुबैदोंबा बेदरबो लाबोगोन आङो नाङा दे बेदर जानो लुबैयाखै आङो मानोबा गोसोखौसो बोरैबा मोनबाय दङ सिमांफोरखौबो गाज्रि मोनबाय दङ आं बे साननैसोआ सोरखौबा थैनाय मानाय सावनाय गोथैसालियाव थांनाय मा बुंबावनो बोरैबा नुगासिनो आङो र' बिफा मालाबा अजानाव नायखांनो थांनांगोनल' आङो थाबिसफोर लाबोगोन आं होबाथाय मानोथ' एथ' गाज्रि सिमां नुबाय थाग्रा जादों नोङो मोनथियाथ' दे नों थाथ' आं थांना फैनि र' आरो गथ' नाय दे बाहेरायाव गेलेगासिनो लोगोफोरजों गेलेगासिनो दे जागोन दे आरो थ' बिमा आङो बै बिबारि होननाय हिनजावखौ सानफ्रोमबो सिमां नुबाय थाग्रा जादों नोङो खिन्थाखैसो आङो नों आरो खिन्थाबा दानो टेनसन जागोन बे हिनजावखौ नुबानोथ' बोरैबा मोनो आङो मोनथिया आङो मानो बिदि मोनग्रा जाखोथाय सिगाङावबो नुयोमोन आङो थेवब्लाबो जेबो मोनामोन नाथाय दा बे हिनजावखौ नुबानो बोरैबा मोनग्रा जाबाय आङो आयै नोंखौ दिनै जोबोद गोसोखांदों दिनै नोङो जोंफोरखौ नागारना थांनाया 20 दिन जाबाय थेवब्लाबो नोंखौ गोसोखांबाय थायो आं आयै सानफ्रोमबो नों मानो नागारना थांनांगौ नों नागारना थांनायनिफ्राय मिनिसोराङा बांसिनसो उतपात खालामगासिनो आंखौ आयै आं नोंखौ न'निफ्राय फैनानै खिन्थागोनसो सानदोंमोन मिनिसोरांनि बागै नाथाय नों थैनासो थाबाय आयै नोङो मानो नागारना थांनांगौ आयै जानो हागौ नों आंनि असे बिमा नङा नों आंनि बिखुनजो थेवब्लाबो नों आंखौ फिसाजो बायदि अनोमोन नों गैयैखाय जोबोद खालि मोनगासिनो आयै आरो मिनिसोरांनि उतपातआ बांद्रायगासिनो सना नायनाय आंनिथिंजाय सना खेबसे आंनि आखाइ हगारा आङो फै सानैबो अनज्लायलायनि मिनिसोरां नों आंखौ मानो बदतमिज खालामबाय दङ हगार आखाइया आं नोंखौ मोजां मोना हगार थोद जाम्बि हिनजाव फै होनदोंना नानियाबो गैया फै ना अनज्लायनि आरो सानैबो जुलि जागोन ना आं नोंखौ हाबाखौनो खालामथारगोनबा नों मानो गिदों फैना
ओंखारलां आंनि रुमनिफ्राय ओंखारलां नोङो जाम्बिलाय फैलाय अनज्लायनि नोंखौ मोजां मोनो आं मानो बुजिया दै नों जाम्बि मादै मियानि हौवा गोनां हिनजावफोरानो गुबुन हौवाजों लाइन मारिगासिनो नों आरो मा जाम्बि बिलै नाथाय बयबो बेफोरबायदि नंजोबा हौवा गैयाबानो मा आं नोंजों लाइन मारिनांगौ जाबाय नामा औ फैना सानैबो अनज्लायलायनि खुदुमलायनि नोंसोर आं दिनै आइया थैलांनाया 20 दिनल'सो जाबाय बेयावनो नोङो बेफोरबायदि नों दुखु गैया नामा एसेबो बिमाया दाखालि बावल'सो थैदों नोंथ' मोजांसो मोनदों खोमा दाथ' फ्रिसो मोनबाय न' नोङो हगार औ फ्रि जादोंथ' आइया थैदों मोजाङानो जादों आरे थैनांगौथ' थैखाबायना मा होनदों नोङो मिनिसोरां नों आइया थैनायखाय मोजांसो मोनदों हगार मिनिसोरां नों आंखौ मानो बेफोरबायदि जबरदस्ति खालामबाय दङ आं नोंनि बिबाजैसो हगार नङाबा खिन्थु आं गाख्रबगोन गाख्रबनाय बोरै गाख्रबो मुसि बुरा गय नहीं होगा गाख्रबबालाय मा जानो बे न'आ आंनिबा आंहाबो मोन्थाय दङ मिथिबाय आरो नों गाख्रबबालाय मा जानो आङो जेनेबा नङा होनना खिन्थागोन आं नोंखौसो उल्था माबागोन आं मिथिबाय आंखौ बमब्रायना लानो नागिरदों होननानै बिनिखायनो आंजों चुपचाप नोङो जुलि जा दे जुलिखौथ' उनाव जानोसै फै सिगाङावनो प्यार महब्बत खालामनि आया खारबायसो माथो बेसे दिनथ' खारबावनो नोङो सना सानसे नङा सानसे नोंखौ आङो जुलि खालामथारगोन नों नायबाय था नोंखौ ओरैबायदि माने आङो जबरदस्ति खालामबाय थागोन ना नोङो माने बायध' जागोन आंजों जुलि जानो नों खैदिनथ' खारबाय थानो दाथ' आइबो गैया आंहा फ्रिसो जादों नङा नोङो आंजोंनो मानो जुलि जानो बादों साला जाम्बि बाराबा गाख्रबगोन आङो गामिनि गासैनोबो खिन्थाजोबगोन आङो सहायबाय थानो हाया आं बेफोरबायदि खिन्थाबानो जाबाय गासिनोबो खिन्थाजोबो मानसिफोरनो खिन्थाखांनायनि उनाव बे न'आवथ' फैफिननांगोन ना नोङो गिदिंनानै हा होमबानिया अबाव खारग'गोन नोङो आरो मा प्रुफ दङ नोंनियाव हा आं दि नोंखौ बदतमिज खालामो होननानै हा मा प्रुफ दङ नोंनियाव प्रुफ दङबासो बेनिखायनो फैना सना माइनाव बेसे नोंखौ फुस्लायबावनांगौ फै नानि गैयियावनो हगारा नोंखौ आङो एकदम अननो लुबैसोबाय फैदो दै मानो बुजिया नोङो सना आंखौ मानो एसेबां नोङो फस्थाय होगासिनो आरे मा नों जाम्बि नामायो मा प्यार महब्बत मोननो लुबैया नामायो नोङो सारा जिन्दगि बेफोरबायदिनो थाबाय थानोसै नामा नोङो जाम्बि बायसि फै आरे आंथ' नोंखौ हाबा खालामालासिनो थायाना हाबाखौथ' खालामथारगोन अनज्लायलायगोन बेसेबा जों देनाङो संसार जालांगोन मोजाङै मा देनां दानो गाबोननो हाबा खालामगोन आं नों जुदि राजि जायोबा फैना आंखौ मानो एसेबां सैमा गथ' सफैबाय माथो आइ अनसुलि नों फैबाय मोजाङानो जाबाय दे माने एथ' गोबाव गामियाव थायो नोङो दादै मा जादों आइया मानो खारदों ओमफ्राय आइनि आखायाव नों मानो बोबाय थानाय जेबो जायाखै नोंसो आइया फिस्लायना गोलैदोंमोन ओमफ्राय आखाया साना दंनो आखाइखौ एसे बोना होदोंमोन आङो आयै बोरैथ' थाबायनाय मोनदों नोङो मोजाङै थाबायनांगौ दा गोलैबायना आखाया साबायना हेने आं नायनि सागाबाय दे आयै आखाया सागाबायबा नों मानो गाबबाय दं आयै अनसुलि नों मानो सोंथि सोंबाय दङ थौ न' सिङाव थौ उन्दुयै थां दसे आंबो उन्दुयैनि थौ उन्दुनो ओंखाराखैमोन आं आयै थौ थेवब्लाबो उन्दुयैनि थौ मेगन मिसिबना था उन्दुनो ओंखाराखैबाबो उन्दुनो ओंखारगोन दसे उन्दुनांगौ थौ माखौ नायबाय थाखो साला बे गथ'आबो माबा साला बे आं बिबारिखौ ओरैबायदि अननो लुबैबायना माने हाथारला कन्ट्रल गैथारला माला मोनबावगोन बे मानो मानिया आरे आंथ' बेखौ धोखा होआना हाबा खालामगोन रुजु रुमुयै संसार जालांगोन थेवब्लाबो मानो आंखौ एक्सेप्ट खालामना लाया बियो जाम्बिया ओइ जाम्बि बिबारि बाजै सना आंनि डान्सआवनो डान्स मारिनो नागिरबाय नानि अनसुलि गैयावनो गैया जाम्बि बिदात बेफोरबायदि जाम्बि मानसि नुवाखैमोनलै आं आदाया साला गुबुन हिनजाव लानानै इन्जय खालामगासिनो बे आरो आदाखौनो गोसोखांबाय थानानै गाबबाय थायो नेबाय थादों बेखौनो माला फैगोन बे आदायालाय फैबालाय मालाबानो फैगौमोन बे आदाया आयै आं बेसे दिनथ' बेफोरबायदि थाबाय थानो आं माबा मोनसे मावनो लुबैदों नोङो बिजेटजों थां माला होनबाय थांलालै आयै आं बे पाप्पिजों मालाबाबो थांला थाथो बियो आथिं जनाय हिनजावजोंनो थाबाय थाथों गस्ला सुथाबनाय मेसिनसो नांगौमोन आंनो आयै आंखौ सुथाबनो एसे रोंखागौ
सोरजोंबा एसे फोरोंजाबावगोन आङो बै सानै नानिजोंनो बेफोरखौनो मावना जानोसै आं आयै थेवब्लाबो बे फाफिजों थांला आङो माथो खालामबावनो आंना बिजामादैयाबो 2 नाम्बारि बिथिंजाय बिहामजोआबो 2 नाम्बारि आं खर'खौनो बेसेबा गुदुंसो मोनग्लिजोब्बायहाय आयै बिजिदा 2 नाम्बारि नाथाय लैथोसि बाजैया 2 नाम्बारि नङा दे आं बाजैखौ हमदांना मोनबाय आयै बाजैया बेफोरबायदि नङा जोंसो बोरैबा खालामबाय थायो नाथाय बाजैया जोबोद मोजांथ' नों जेबो मोनथिया बिजुलि बै हंला बोरायखौ बियो गोसोथोयो मोनथिगौ ना हिनजाव गैजा रोङिखौ मा होनदों नों आयै बेफोरखौ बे बोराय नांगौना आं बे हंला बोरायखौलाय मानो गोसोथोनो बेलाय सोर बुंदों नंखाय बाखाय बाथ्राफोरखौ आयै हा बाजैया एथ'बो गाज्रि नङाथ' नों जेबो मोनथिया सोरबाया खुदुंनाय नुदोंनो नोंसा नोमबाजै मोजाङा हंलाखौ खुदुंदोंनो मा लैथोसि बाजैया खुदुंदों बै हंला बोरायखौ सोर बुंदों आयै आंनिबा नंथारालै आयै बाजैया बेफोरबायदि बिनि आखला बेफोरबायदि गाज्रि नङालै आयै थाय बिजुलि नोंलाय मा मोनथिगौ आं मोनथिगौ नोंलाय खैदिन मोनखौ दे आंसो बोसोर मोनबाय बेखौ बेलाय नुनायावसो ओरैनो मोजां आब्रै दिन्थिफ्लायो सिं गोसोआ गाज्रिथार बिनिया हौवा 3 4 नांगौ बेनो बे हंला बोरायखौ बियो आंनिबा खुदुमथाराखै आरो गोसोथोआबो आं फोथायनो हायालै आयै जानला मानला सोर बुंलाबायो नोंनोबो आयै अबाव खोनालाबायो नुदों होननाय बाथ्राखौ आं फोथायनो हायोलै मानो होनबा ओरैनो खोनानाय बाथ्राफोरखौसो फोथायनो हाया नाथाय नुथारदोंनो खुदुंनायखौनो नुवाखै सानफ्रोमबो मोसौनो दै दौनो थाङो बियो सान्दुं गैयि साया दिनखालिबो बियो मोसौनो दै दौनो थाङो थारमाने दुब्लियाव थांनानै बिसोरो रायज्लायनाय खुदुंनाय बेफोरखौ खालामबाय थायो आरोना दासो बुजि मोनबाय आङो नोंबो नोमबाजैखौ मोजां सानना लानाङा बिजुलि गोरोन्थि जागोन दा नोमबाजैखौ बोरै होखानो हागौ बेखौसो आं नायबाय दङ र' नाङा आंनो बेफोरबायदि बिहामजो लासिंसिंनो हंलायाथ' सोमोन्दोआव बिनि बिहावसो जायो बिहावखौनो गोसोथोदों बियो बिहावखौनो खुदुमदों आयौ मान सनमान गन्थं सन्थं सब हास'जोब्बाय बियो आंनो नाङाहाय बेफोरबायदि बिहामजो आं माथा गरम जाना दङ दा आंनो नाङा बेफोरबायदि बिहामजो आयै नोङो गोरोन्थि बुजिदों बाजैया बेफोरबायदि नङा दे सोरबा ओरैनो मेगन सानायफोरा ओरैनो बानायला बुंलाबायदों बेफोरखौ नों बेखौनो फोथायो आरो आयै अरे मानो फोथाया बे लैथोसेया मोजां नंखाया निस्सय बियो खुदुमथारदों हंला बोरायखौ बियो आयै बेफोरखौ मा बुंदों नों आंखौ मानो इसेबां गाज्रि सानना लादों नंखाय बाखाय सोर फाफिया ओरैनो बुंलाबायदों बेफोरखौ लागायना होलाबायदों बे बाथ्राया नंनायानो थाङा आंनो हंला आफाखौलाय आं मानो खुदुमनो नों बेखौनो फोथायदों आरो आयै रामोनदायानो फोथायाखै नों मानो फोथायदों फोथायनाङा आयै आं दुखु मोनो आंनि आखला एसेबांबो गाज्रि नङा आं मानो खुदुमनो लासिंसिंनो आरो आं मानो मोजां मोननो बेखौ मानो मोजां मोननोहाय आजिखालिनि जुगानो माथो गाज्रि जालांबाय हौवा थाखानायनि उनावबो माथो आजिखालिनि हिनजावफोरा आरो गुबुन हौवा गोसोथोबावोहाय गोबांखौनो नुनो मोनो नोंबो बेफोरबायदिनो आरो नाथाय आं बेफोरबायदि नङा बयबो बेफोरबायदि जाजोबा मिथिगौ ना आंखौ हंला बोरायजों नोङो सन्देह खालामदों आयै सन्देह खालामनाय माने दा नोंखौ खुदुमनायानो नुथारबायनो मोसौ दै दौनो थांनायाव गावनि मेगनजोंनो नुथारदोंनो दा बे बाथ्राखौ आं बोरै फोथायालासिनो थानो दे ओरैनो खोनादों होननाय बाथ्राफोरखौ आङो फोथायालासिनो थानो हागौ नाथाय नुदों होननायफोरखौ आं फोथायो आयै बाजैया बेफोरबायदि नङा दे नों मानो बिदि सन्देह खालामदों थिगथार नोङो बिजुलि आं बेफोरबायदि नङा आंहा हौवा थाखानायनि उनावबो आंलाय बेलाय आफासो जायो सोमोन्दोआ बेखौलाय आं बे बोरायखौ आं मानो मोजां मोनो मानो खुदुमनो आइ आफानि सोमाय इसोरनि सोमाय आफा बोराय बाथौनि सोमाय आं हंला बोरायखौ गोसोबो थोआ खुदुमाखैबो आयै नों फोथाय मानसिया एसेबांबो फाफि जानाङा मोनथिबायना नंखाय खसम लादों नोङो आफा इसोर बोराय बाथौनि आरो बिमा बिफानिबो सोमाय लादों नोङो माबायसि फिसाजो नोंलाय आंनो खिन्थु नोंनि बायसि बिहामजो नाङा ओंखारलां आंनि न'निफ्राय बे रामोनदायाथ' जाम्बासो नोंखौनो फोथायगोन आं बिमाखौलाय अबाव फोथायनो जिखिजाया नों बायसि बिहामजो नाङा आंनो ओंखारलां आंनि न'निफ्राय जुदि नों ओंखारलाङाना नों नायबाय था गामि गंसेया बुग्लुंजोबगोन आङो नों हंलाखौ खुदुमदों गोसोथोयो होननानै बेफोरबायदि खालामनाङा आयै रावनिबो सिगाङाव बुंथिंनाङा बे बाथ्राया नंखाया जुदि नंखायबा नों मानो गिखो मानो गिखो नोंहा जुदि जेबो दायानो गैयाबा गोरोन्थियानो गैयाबा मानो गिनो गोनां गियाखै आं आयै थेवब्लाबो नों बायदिबो मानसि थायोना नंखाय बाखायफोरखौनो फोथायलाबायनाय सोरबायाबाबोथ' आंखौ फोथायगोन ना गाज्रि होननानै
बेनिखायनो रावनिबो सिगाङाव बुंथिंनाङा आयै सोरबा सोरबि नंगौसो सानमारगोन औलै आयै नों बुजि रावनिबो सिगाङाव बुंथिंनाङा जुदि नोङो बुंथिंनाङा सानदोंबा ओंखारलां आंनि न'निफ्राय नाङा आंनो नोंनि बायदि बिहामजो नों जुदि आंनि न'निफ्राय ओंखारलाङाना आं गासिनिबो सिगाङावनो खिन्थाजोबगोन आङो नोंदि हंला बोरायखौ खुदुमदों होननानै हंला बोरायखौ गोसथो होनानै आयै नों मानो बेफोरबायदि नों आंखौ मानो सैया आयै आंथ' नोंखौ मोजां मोनो ओंखारलां नों जुदि ओंखारलाङाना आं बे न'आव थाया थैगोन आङो गावनि जिउखौ फोजोबना लागोन आङो नों नायबाय था नोंनिया पाप नांगोन आं थैयोबा नोंखौ आं आत्मा जानानै नोंखौ नागारा ओंखारलां नोङो रामोनदानि जिउनिफ्राय पापि हिनजाव साला सुनि हिनजाव नोङो आंनि गन्थं हास'बाय एथ' मोजां हौवा थाखानायनि उनावबो नोङो हंलाखौ फुदुंबावो गोसथोबावो ओंखारलां नों जुदि ओंखारलाङाना आं दिनैनो थैगोन मानो बिदि नोङो बाजैया एथ' गाज्रि नङाथ' सोबागासिनो सोमाना होगोन नोंखौबो साला पापि नायबाय थाखो ओंखारलां आंनि न'निफ्राय ओंखारलां पापि साला लैखोनसारि आं बिदि नङा ओंखारलां आं बुंदोंना ओंखारलां नोङो आंनि न'निफ्राय दानो दिनैनो